माला जागोन दा दिनैनि साना थाबैनो हाबबाबो जायो बालनि गाबोनो दाख्लै आयंआ ताबिज लायनो थांगोन माला गाबोन जागोन माला ताबिज गाननो मोनगोन बेखौसो सानगासिनो आं दा ताबिजखौ गाननाय लोगो लोगोनो आङो फोजोंसा सनाखौ फन खालायगोन आया ताबिजा जुदि खाथियोबा आं फन खालायलायनाङा फोजोंसारानो फन खालायगोन आरो मा सानबाय थादोंलै लापाथि बिदिनोसै ओरैनो थौ बिबारि लाहानियाव बुट जानो थांनि थौ बुट गोजाखौनो जानो थांगोन आरो बिसाथ' आपेल आंगुर किसमिस जेबो होनो हायाखैलै बै बुट गोजाखौनो बावना दोनबाय खोना आरो बान्दोर गथ'फोरा धै लापाथि हामालै बेफोरबायदि बुंनो हामा फैसा गैयाबालाय माबोरैथ' आपेल आंगुर होगोन देनाय भगबानाबो मिथिगौ आरोलै थेवब्लाबो उना खानानै जेखिनिखौ हागौ बेखिनिखौथ' होदोंना नोङो थाङाबालाय आं थांसै होमबा आंहा बुट गोजाबाबो जागोन र' बुट जायाबाबो थांना फैनि र' बिबारिखौ एसे खबर लाना फैनि मा जाखो थांगोना थाङा थांगोन र' 5 मिनिटाव माबा जबाथाय उथिनोनो बायो आङो ओमफ्राय नोंलाय बेरायनो थांगोन होननाया थांगोना थाङा आयु मानो थाङा जानोसि आंनो मेन आं थाङाबा जेबो इन्टारेस्ट जानाय नङा नोंसोरनिया ए नंगौ नामा येस थौ थांसै थौ माबा मा जबा उथिनो बायो थौ माखारै हेइ र'लै माबा 5 मिनिटखौनो नेनो हाया नामा थै नेबाय थाला आङो बाबाय र' होनबा दसे जिरायना थाथ' आङो एसे काजल आरो लिपस्टिक फोनना फैनि र' आरो काजल लिपस्टिक फोनबावगोन नोंलाय माथो काजल लिपस्टिक लाखादोआनो हेइ र' दहाय लानाया खारजोब्बाय आरो एसे लाहैबावनि र' गामियावसो थांगोन दे जोंफोरो खबा नायनो थाङा हे गामियाव थांबा देलायनो मोना होमबा गामियाव थांबा होमबा बिदिनो जायब्रें थांनांगौ आरो अबाव जायब्रें नुखो नोङो एसेबां मोजाङैनो दं माथो खानाय हवाबाबो जागोन जेबो फोनाबाबो जागोन थौ माखारै हे र'लै माबा र' 5 मिनिट दे थां र' दे नेबाय थादे थांनाङा दसेनो जागोन आंनिया गस्लाखौ गानस्लायनि ओमफ्राय खानायखौ हनि एसे ओमफ्राय काजल लिपस्टिक एसे फोननि दसेनो जागोन ए इसोर माला जागोन दे थां माखारै र' दसेनो जागोन र' उदैया बुदांदां जालायबाय होदों साला मांतायनाया खुसिया मोननायखाय दाबोरसे मानि उदैयानो क्रां जाना थाबाय आंनिया उदै बुंजासेल' ओंखाम जायाखै आं दिनै फुरा फुरि गोरनाया लागै जाखादों रखरा आरो खुसिया दंबावसो खुरैसे मानि दायो हराव आरो होख्लायबावनांसिगोन खुसियाजों दाबोरसे बोराय बुरै दा हराव जेबो मैगं संनो होलालाय ओंखाम गोजा संनो होगोन ओमफ्राय बिमा फिसा जाथोंसै ओंखाम गोजा ओमफ्राय जोंहा बोराय बुरै सिरि खुसियाजों जाखुमानोसै थुमथिखौ मिसाखौनो दिनै जेबो भाजा फुरा मैगं थाइगं जानो लुबैयाखै ओंखाम गोजा जागोन दे होननानै थगायगोन बिखौ ओमफ्राय ओंखाम गोजा संनो होनोसै ओइ मोनजारोङि हिनजावसाला ओइ कफि कास मोनजारोङि हिनजाव ओइ सोरखौ बुंदोंलै हा नोंखौ बुंदों आङो नोंखौ मोनजारोङि राय कफि कासला नोङो जोंखौनो मानो खुसिया दरसेबो होआखै मानि थाखाय हा बुंलाय आयु एसेबां नेथा गथ' नोङो जाबा जाखांनानै इनै बोरै खालामनो नायनाय ओइ हिनजावसाला नोङो गावगायबो मोनथिगौ नोंदि जोंफोरनो खुसिया दरसेबो होआखै होननानै मोनथिनाबो नोङो मोनथिबायसि मानो दिन्थिख्लादों हा दे जाबाय दे नोङो सिरि थाथ'आयै बुं नोङो जोंफोरनो मानो दरसेबो खुसिया होआखै बुं ओइ गथ' आंनि न'आव थाना नोङो आंखौनो दादागिरि दिन्थिदों दादागिरि नङा नोङो जोंफोरखौ मानो बेफोरबायदि बाहायो हा मानो सैमा रखम बाहायो जोंफोरखौ बिमारि मोना बिमादैखौ दुरबल जाना दं होननानै खुसिया मासे जाथों होननानै हरबाय बा बे खुसियाखौबो नोंसोर सानैयासो जाना दोनबाय बा बोरै मानसि नोंसोरो आंनो होआ दे आं जेबो मोनाखै नाथाय नोङो आइनोथ' होनो हागौमोन ना दरनै दरथाम होबाबो बेलेग बाथ्रामोन नोंदि दरसेबो होआसै मानो बेफोरबायदि नोङो जोंफोरखौ मानो जुनार बायदि बाहायो हा बुंलाय नोङो माबायदि मानसि नोंसोरो बिमा फिसा हे इसोर बोरै
बदनाम होयो नायनाय बोरै बदनाम होयो नायनाय एसेबां मोजाङै नोंसोर सानैनोसो खुसा खुसा नायनानै बासिलायना होदों आङो आरो नोंसोर आंखौनो बिदि बदनाम होबावो मा होनदों नोङो हा खेबसे बुंफिननाय जोंफोरनो नोङो खुसा खुसा नायनानै बासिना होदो नोङो जुदि आंनि आमाइनि हिनजाव जायोमोनबा नोंखौ आङो गारामोन होगौमोन नोंखौ आंनि न'आव थाना नोङो आंखौनो बुनो ओंखारदों दिनै बुनाय हागौबा देनाय बुनाय हायाबासो मोनदों नामा नोङो आंखौ हा बुंलाय बेनोथ' देनाय दांनाय नायनाय आंखौ फिसा बिदि दाखालाय गाराय आंखौ बुनो हो बेफोरबायदि मानसिखौ बुनांगौ साला बेफोरबायदि मानसिखौ सनमान होना जेबो लाब गैया नाङा फिसा नाङा हामा गेदेर मानसिखौ सोनो हामा गेदेर सेदेर मिन्थिया आङो रागा जोंबा हेंगारायै नाङा फिसा नाङा नोङो जुदि नोमानिखौ बुयोना आङो दैयाव बारजुमना थैगोन आयै नोङो मानो बेफोरबायदि बिदि खालायनाङा आयै आंहा नोंनि अनगा रावबो गैया मानोथ' बेफोरबायदि खालायनो नागिरो फिसा गाज्रिजों गाज्रि जाफायो नामा आयै आङो रागा जोंबा हमथानो हाया मानोथ' होनबा जोंफोरखौ बेफोरबायदि जुनार रखम बाहायो बेफोर नाटकआ गैला जोब्बाय ओंखारलां आंनि न'निफ्राय थाबैनो ओंखारलां दाला आंनि न'आवनो थायो जायो आंखौनो उल्था बुनो फैयो बदनाम होयो मा एसेबां दावराव जागासिनो नोंसोरो हा मा जाबाय थादों बेफोरो हा नै नोंसा मोजां फागिनसो आंखौ बुनो नागिरदोंमोन मायो लाइमोन आं बेफोरखौ मा खोनादों हा नोङो नोंसा नोम्मानिखौ बुनो फैदोंमोन हा नोङो लाजिया हा आङो मानो लाजिनांगौ हा आमाय नों खिन्थालाय आंजोंबो उल्था आमाय आं गोबां सम सहायना थाबायमोन नाथाय आं दिननिफ्राय सहायनो हाला नोंसोरो साला जोंफोरखौ जुनार रखम बाहायो आरो जोंखौसो नोंसोरो उल्था बुंबावो मा होनना बुंदों जोंफोरखौ नोंसोरखौ जोंफोर जुनार रखम बाहायो साला जोंफोर नोंसोरखौ अननानै जोंहानाव थानो होदों जानो होदों आरो नोंसोर जोंफोरखौनो उल्था बदनाम होबावो आमाय फिसा जाबाय दे सिरि थाया आं दिनै आयै साल्ला बिबारि मोना जोंहा आइनो दुर्बल जाबाय थादों होननायखाय फिसा जानो हरबाय मासे बेखौबो नोंसोर बोराय बुरि सानैबो जाना दोनजोब्बाय जोंनो दरसेबो होआखै आंनो होआ आइनोथ' हो दरनै दरथाम होबाबो बेलेगमोन बा दरसेबो होमारासैलै आइनोबो एसेबां अननानै हरबाय गथ'फोरा बेखौबो नोंसोर सानैया जाना दोनजोब्बाय जा नोंसोरबो जा नाथाय बेफोरबायदि जाजोबना दोननाङा ना जोंफोरनोबोथ' होनांगौ ना नुबाय बिफा नुबाय नै बोरै खालायो नाय जोंफोर बोराय बुरि सानैबो खम जालायनानै बिसोरनो अननानै खुसा नायनानै बासिना होबाय नायनाय बेखौबो बोरै बदनाम होबावो उल्थानो जोंफोरखौसो ओइ फाफि फिकास मोनजादों हिनजाव बारा बाथ्रा बुंनाङा नङाबा दानो आइनि थाखायसो आङो नङाबा नोंखौ दहायनो जोनानै बिफा होगौमोन आङो जाबाय दे जाबाय बिफा मा नायबाय थादोंलै थखन लानानै होखारहराखै माने सानैखौबो नंमारगौ दे नोंसोर सानैया जोंहानि न'निफ्राय ओंखारलांनोबा लां नहित मुझसे बुरा कोई नहीं होगा नोंसानि न'आव ओरैनोबाबो थाखाला जोंफोरखौ होखारहरनायनि जेबो दरखार गैया नोंसानि न'आव सैमायाबो थाया बेयाव शाला तालिब बालि आंजों थंफ्रे गासैबो नोंनि थाखायनो जाजोबदों नोंनो लायहोदों ना फिसाजोखौ जों आइखौ आसि थुनानै बाथ्रा दाबुं नुदों थंफ्रे नुदों नोंनि फिसाजोआ बोरै बिमायजों बोरै रायज्लायनांगौ बेखौबो मिथिया नै आइ नाय फिसाखौ नै बेयावबो खुरैसे मानि लाबना दोनफैदो नै लाजि गैया नुवाखै माने बे खुसाया जाबाय जोंफोरनि जोंहा जायालाफानो जोंहा जोंनि फागोखौ दाय जागोन होननानै दोनदों नोंसोरनि फागो नङा बेयो जोंफोरनि फागोखौ नोङो सिरि न'आव लाखुमाना दोनफैदो आयु बिफा नायनाय बेथनबो होखारहरदोलै माखौ नायबाय थादो बिसोरनि बाथ्राखौ खोनासंनो बाबाय आङो खोमा गावसिगोन आंहासो एसेबां रायखर' खरा जाबा जाखांनानै नायनाय मालायनि भागोखौबो बोरै नोजोर होयो साला कुकुरनि जात हारामि जात रायखरि जात होमबा नोंथांनि न'आ जेबोखौनो मोनजायाखैमोन खोना बेनिखायनोथ' रायखसि नोङो फिसा सिखारो जाबाय मा खालाय माय हाउस गेट आउट मा खालाय थांनोबा थां नङाबा ओंखारलां मा खालाय जोंहा नोंनिफ्राय गेट आउट नोंसोरनि थफ्लाया अबाव र' बिसोरनि थफ्लायालाय अबाव थाबावनो न' सिङाव दङ आरो
लाफाथि आब' आरो लुदुमि आब' नोंसोरदि जोंहानाव बुट जानो फैदों गोसोखौ बेसेबा गोजोननाय मोनबाय आङो बिबारि ओरैनो मोजाङै दङबा औ दङ दे आब' ओमफ्राय नोंसोरलाय दङ दे बिबारि मोजाङैनो दंथ'यो ओमफ्राय मोस्रोम आगैयालाय अबावथो थांदों न'आवनो दङ र' आब' न' सिबबाय थादोंमोन बियो बे बुट जानाया बुटनि बिगुरफोरा दाखोर जादोंना बेखौनो सिबबाय थादों बियो बिबारि ओमफ्राय नोंनि बयफ्रेन्डनियालाय माथो खौरां बयफ्रेन्ड हे बयफ्रेन्ड गैया आंनिया बिबारि साला थगायनोबो रोंलायगौ लाजिलायदों जोंखौनो लाजिबाय आरो बिब'फोरखौनो लाजियाखै ओरैनो रायज्लायोसो बयफ्रेन्ड नङा बा अबेनिलाय जायगाखौ बावगारबायलै आङो बिसिनि गामिनि नामखौ सैमा बिबारिया साला मोनथिनानैबो बोरै थगायनो नायनो दे मोजाङानो रायज्लायनांगौ बिदिनो ओमफ्राय आब'नियालाय नै गैया आंना बयफ्रेन्ड नाङालै आंनो बयफ्रेन्ड थाबा टेनसनसो जायो माथो बेनिखायनोथ' लाया आङो बिदिनो बिन्दास थानो लुबैयो नंगौबो खोनादे ओमफ्राय लाफाथि आब'नियालाय गुमैफोर दंना गैया गैया मानो माबालै तारमाने आं सासे सेंग्राखौ मार गोसोखायो सिरि मोथे नाथाय बै सेंग्राया आंखौ केरखौनो खालाया गुबुन सिख्लाखौसो गोसोथोयो बै सिख्लायानो जाबाय निनि मा होनखो आब'आ बुजिखौनो मोनासै आङो बै सेंग्राया गुबुन सिख्लाखौ मोजां मोनो बेखौनो बुंदोंमोन आङो नोंहालाय माथो गुबुननि बयफ्रेन्डफोरखौनो नोजोर होलाबायो सेंग्राया जि हेन्डसामखा नुबानोखि एकदमबारे आङो बेसेबा बिखा गुलुब मोनखायो लुदुमि नोंबो बासा नुबा बेसेबा फसायखागोनलै नुनाय लोगोनो गोसोथोनो लुबैखागोन आरो आयु हेन्डसामबानोखि आङो मालायनि बयफ्रेन्डखौनो गोसोथोगोन नामा गोसोथोआ आङो नोंसोरनि साननाया आंजों मिलायखाया दे मोस्रोम बुटखौ लाबोनाय ओमफ्राय ओंखाम संबाय बिबारि ओंखाम गोजा मोनबाय र' आब' दे आब' मोनजा बुट आरो थालिरल' जाबायलै आपेलबो गैया आंगुरबो गैया आब'मोन आब'मोन आपेल आंगुर खुसेर जेबोखौनो बायनो हायासै फैसानि थाखाय दे जेबो नङा दे आगैमोन थेवब्लाबोथ' होदोंना दे जा आब'मोन बासो फैसा दङ बिसोरनियाव सैतान गोजा ओरैनो गैया होनना बुंबाय थायो बै ना फाननाय मैगं फाननाय फैसाफोरलाय माथ' जाखो खेबफ्रानो आपेल आंगुरखौ बायनो हाबाबो बायाखै ओरैनोब्ला बुदा गोथावथार जादों माथो नंगौ आब' दे जा अबावलै थफ्लाया अबाव बिसिनि थफ्लाया नै साला थफ्लाखौ मोनबाय र' फाल्ला जोंफोर एसेबां अननानै बिसोरखौ जोंहानियावनो थानो होबाय जानो होबाय आरो जोंफोरखौनो उल्था बदनाम होबावो इसोर एसेबां गाज्रि बापरे बाप बिमानिखौ बुनो ओंखारदों आरो आंजोंबो खुगा हे इसोर आंखौबो मोनबा बुगौमोनसो खोना एसेबां मोजां सानोमोन आङो लाइमोनखौ बा खाटारनाक माथो बापरे बाप बेफोर मानसिया माथो जोंफोरखौ जाना होगोनलै बेफोर मानसिखौ जोंफोर सानसेबो लाखिनो हाला सानसेथ' बादि 1 मिनिटबो लाखिनो हाला आंनि हिन्जावा एसेबांबो गाज्रि नङालै खुसिया दरसेबो होलायि एसेबां मोजाङै खुसिया नायनानै बासिना होबायनो नै माबा बिमानिखौ माबा उल्था बदनामसो होबाय बुनोसो नागिरबाय एसेबां रायख'नालै खुसियानि जाबा जानानै जोंफोरनि भागोखौबो आरो नागिरफिनो एसेबांथ' रायख'नालाय आंनि हिन्जावा एसेबांबो रायख' नङालै आंनो आरो गावगायल' बासिना लानो एसेबां अननानै बिसोरनो खुसिया नायनानै आलुखौ खम होलायदों जोंफोर सानैयासो आलुखौ बासिनानै जाबाय ओइ रखरा जोंफोरखौसो नै माबा खुसिया दरसेबो होआखै माबाबो होआखै होननानै बदनाम होबायलै लासिंसिंनो फै बेफोर मानसिखौ थैबाबो लाखिलालै आङो फै बाल थफ्ला बिसोरनि थफ्लाखौ आखाइजोंबो दांनाङालै शाला आखाइजोंबो होआ आङो बिसोरनि थफ्लाखौ आथिंसो होनांगौ बिसोरनि थफ्लाखौ